बिदि हायाव सोरबा फाग्ला मानसिया माइ गायो जानाय मान राखावरासि सन खला मा बुंदाया बिदिसो हेवनानै होदो जाखानिनो मोजाङै हेवनानै होआखै आखायानो थुनोनो जायगायानो गैया थुनांगौ आखाइनि बिगुरानो जामजोबलांबाय आंना नै माइ गायनो थांनो ओंखारनायफोरा रेडि जाजोब्बाय माइ गायनो थांनो नागिरदों अ नै मालाय माइ गायनानै ओंखाम दाबुंलायनाय माबा जायोना एसे खामफैयो एम्फौ एनला अरोना एम्फौ एनला अरनायनि थाखाय दाबनाय जादों आरोना गाज्रि मोना दे स' लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय माइ गायनो थांनो ओंखारदों दा जोङो गासिबो सावरि आयौ फैया जानि आं गय नङाबा जाथ्राहाय आंलाय न'आव थाङो न' नेग्रा होनला फैदा सिख्लाफोर फैदो थाङा फैदो गय जालायलायबाय आङो ज' लोगोफोर दायो माइ गायनो थांनोसै सान्दुं बिराद गोसा जादों आरो ओरैबायदि सान्दुं गोसा बेलासिनि 2टा जादों दायो फुङाव थाङासै माने फुङाव प्लानिं जायासै माइ गायनो मानो होनबा हाल एवनाया जायाखैमोन फुङाव आरोना दा बेनिखायनो बेलासिबाबो थांनोसै आरो जि सान्दुंखा आरो दासान्दि बिराद अखा हागासिनो दंमोन आरोना अखानि थाखाय अबेबा हाया गोथौआव गायनो हायाखै आरो दा सान्दुं दुंनायखाय एसे दैया राननायखाय गायनोसै फैदो बाजे 30 फैदो माबार नै लामाया नै आइयै लाबो फै माबार बारनायखाय गरम मोनाखै खोमा बार बारनायखाय बारनायखाय गरम मिथियाथ' मोनाखै दा बांद्राय फोथारनिफ्राय फैबाथाय गरम मोननायखौ फात्ता मोनालै खामानि मावनायजों Kuisak dami ting hampuna बेसे मोजां जोंनि खोथिया फुनो नै हाब्रुआ सार खारखायो रोङोब्रा बाजैनि आंबो आफा बर'आ बेसे मोजां फोनानै होदावना खानानै बयलार खि लाबोनानै होफैबावदोसो बेयाव होब्राबा खायसेहाय मालाय बाजिया नायाबो जि गाखोयो बेलावबो होखायो माबा आखाया एकदम बिबुयै साजोब्बाय आंना खोथिया फुखांना एसे माइ गेजेरावनो दङ नै सान्दुं गोसाथार खोथिया फुखांना दसे रेस्ट लाबाय जोंहा बैग्रि लोंदों बैग्रि गुन्दैनि दै जि थाजिम मोनलायबाय आं बैग्रि गुन्दैनि दैखौ लोंनानै मोजां जाखायो आंलाय होआ नामा लाबो जामोनदैसो सुनानै मैयानिया नों थाङाखै खोथिया फुनायसैलाय दं थाबै नामा सासे गायखन गालाङो नामा खनासे गालाङो सोलोंखा देनां बिहाव बिखुनजोना मावहैनांगौ गथ'फोर देना बोरै मोनदों सायहा गुसु गुसुबो नुवाखै बिफां सायहा सिङाव गायलायनो मोननाय इमान सान्दुं गोसायावबो एसे आजादि होनलाय गाय माइया गाय नङाबा हाजिरा मोननाय नङा हाजिरा होआ आं नङाबा नोंसोरनो मोजाङै गाय मेथाइ होआ नामा रोंखायो जोंहा दंखावा रायजोफोर माइ गायनो गोदोनिफ्रायनो आखा फाखाखा बियो जों उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोखानाय
रोंखारा खाखा रोंखारा खाथ' आरो मानसिफ्रा बेखौनो भिडिअ लानोसो सानो दा नङा दा माने सोरबा नायनो फैयोबा मोननो हागोन आरो माने बियो सिंगुरजे बिदि हायाव खि सोरबा फाग्ला मानसिया माइ गायो जानाय मान राखावरासि सनथला अमा गुन्दाया बिदिसो हेवनानै होदो जाहानिनो मोजाङै हेवनानै आखायानो फुनोनो जायगायानो गैया थुलिन थुलान थुनांगौ आखाइनि बिगुरानो जामजोबलांबाय आंना बिदिजों जायो फाग्ला बिदि गायो जानो सोरबा नायलाय हाया एसे गोरानखा नायलाय बाजै गोरानथार मान जिख'नाय आंनि आखाइ सनाया गुफुरथार खालामना होयो होमबा हाराव हाथाव हाग्रायाबो थैयाखैनो हाराव हाथाव बिबाजै आंना जिवन सुलिथाराहाय हनै मोनाबा बिनाङा बायदि गोराखा हाया मा बुंनो आरोना दै जा अखा हाबाय थाबाबो गायजाया दैनि थाखायनो दैया बोहैबाय थायो आरोना बेयावहाय आरो सान्दुं दुंबाबो दैयानो थाया माने माबायदि हाथाय बे दब्लायसेया आरो बे फुरा मोनसे हाया खस्थ'थार नै बेखौनो नेगासिनो दङमोन माला फैगोन होनना मोनजासिगोन सान्दुं गोसायाव बेसे ना गोरान बायदि जाजोब्बाय जोङो थ' रायजोफोरजों दसे जिरायग्रोदो बयबो साहा लोंनो जिरायथ'बाय एबार मा लोंखो नोङो बाजै लाबोखै ओरै फै मानसिया ओरै फै बेहा मालाय बैग्रि जुसै सोलोंबाय आंहा साहा बा ओइ सिख्ला बै सिख्लाया नामा मामोनलाय सिख्लानि नामा आयु बाजै जि गोसोम जाखाबाय नै जायाखै दे अखायाव बारा जेबो जाया अखा हाबाय थाबा सान्दुंबासो आंसो गोसोमसिन नै माइ गायनाय बोथोरावलाय आरो ना बाजै नै बिस्किटआ दा लोंगोन आबै फोथार बारियाव साहा लोंनायनि खहाबनायानो मजायानो बेलेगखा खैथे दान्दा गैयामोन दान्दायाव बानजायो बाननानै लाबोबासो जागौमोनथ' माने मोनायाव बानजायोमोन आरो मोनायाव आखायानो दाबो मोनफैजोबाखै हनै ना गुरनाया गोदो बिराद गुरोमोन एबार नायगोनसो ओइ देख' ओइ नै मोनदोंथ' नै गोरैना नै मोनाखै सानगोन बिसोर आंखौ मोनदों माब्लानि फिसाजों ओरैबायदि नांगौ उपाय गैया ओरैबायदि था गोसोम जालायथारबाय माइ गायै गायै जाहाना इयो माबा आगैया अमा राजानि बिमा रायजोफोर देलाय दाहांदोंमोन दे गायदोलाय दे सासे होनांगौ गायदो दे जायाखै जायाखै दासो मोजां मोनदों ना गुसुनो दासो एसे मोजां मोनदों दहाय बिखुङानो गावनोसैमोन बिखुङा खर'आ थां जाबाय हमलाबाय थानो हाया थांदो नांला आंनो नोंखौ नै नाय जोब्बाय गोरान गोजा इथिंथ' दिनै गायनो हानाय नंला रायजोफोर माइ गायनाया जोबथ'बाय गैला जा खस्थ' गायखादों माबायानो गैया हाब्रुआनो नङा दैमा बारना थांबावनांगौसो दा बैहाय आयौ मानसि ब्लांखाहाय दुब्लियालाय माबायाव भिडिअ फिसासो नुबावदों
दिनै दुब्लियावनो हर थालांसै जोङो दहाय गायखांबाय दंदोंमोन नै बेयावहाय मोननानै दं दब्लाया थांसै एबारनासो एसे मोजांहाय दै गोनांलाय रायजोफोरा मालिकनाव मा बिदोब्रा दैनि अनगा दै मोनलोङाखै माबे होयोखा ना मुलार होयो ना हांसो होयो माइब्रा माइ गायगोन बैसागोआव माइब्रा बिदै मोनलोंनांगोन आरो गायनायनिलाय बैसागोआवसो थाङोबाव आयु माइब्राखौ बैसागो मागोआवसो गायखायो नालाय ओंखायनो माने बोसोरसेनि आरो ना माइब्राया बोसोरसेनि खोमसि जाबायलै खोमसि जालायबाय सातथा जालायनोसै ओमफ्राय ससमा गानबाय आङो नुला आं मोना गरम दिनाव मा होनो 7था जाखायोना मोनालाय आरायस'नो हाजिरा माइ गायनो फैनाया मोनाफैबाय मोनालायबाय ससमा गानबायनो नुला नालाय खोमसि जाखाबाय नैथिंबो नुखायाखै आयौ ना गुरनो फैनाय बायदिसो नुदों इसोरखौ हाब्रुआ जि जुमाय गोरान जुमाय जाथारनांगौना यायानो खालामखादो बियो मोनालायनाय माइ गायनायखौ यायानो आबा माथो माइया गायदों ससमा गानलायना गायबाय नुला आङो ससमा गानाबा नुला आं गायनो हाला आयौ मोनबायथ' आरो गलांगोन मालायनि बेखौनो फ्राय एवनानै होगोन नुदों सिंगि ना मागुर बेलाय गोथाव जायैनो मोनदो नै देन्जार मोनखादो नै नुदो थेंक इउ ना खोमसि खोमलावनाय थांनोसै माइ गायनाया माइ गायनाया मोनालायबाय जोंना बेदरफोरखौ बारा जाहोनांसिगोन जोंना सिन्था गैया दहाय लाङियाव नायानो सेरसे नांखादों माथो औ हाजिराबो सावरिबो हाजिराया 250 नो दे लोगोफोर थांबाय थानोसै आं दोनथ'नोसै बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा दे बुंनानै मिथिखायो ओमफ्राय बिनि भिडिअखौ रायजोफोर नोंथांमोना लाइक शेयार खालामनानै हो बयनोबो माने एकदमबारे गोसारजोबनायनि दे थेंक इउ see you बाय आयु बिहाव बिहामजो नै सानैबो बिहावा लाजिसोदो नै बिहामजो देन्जार लोगोखा सानैजों मालाय बिहावबो बिहामजोबो जुमाय लोंलायसोदो मालाय लाजिसोदों आमाय गोराथार नामा जुमाया माबायदि जुमाया लोङालै आङो देनां हाबा जाखांनानै थिगसो लोंगोन आं थ' थांसै दुगैनोसै